네. लोगोफोर आं दिनै मोनसे ब्लग लाना फैलायबाय बेयो जाहैबाय दालिजों आरो मेवाइजों संगासिनो आङो थ' बिदिब्ला नायनोसै सामब्राम गोजा बानलु बिनिफ्राय ना बे गंगार दुन्दिया सामब्राम सिफ्लेनाय संख्रि हालदै जिरा होनानै ओमफ्राय एवगासिनो आं बेखौहाय हरनोसै बेनिफ्राय आंना संनाया एसे बेलेग दे एबार आखिथिं एराखै खिन्थु एबार आखाइथिं लोगोफोर नायलांबाय थादो आंनि मेवाइ आरो दालि संनायखौहाय हाजोनि मेवाइ बिराद टेस्टि जाखायो मेवाइया बेखौ आङो रुग्रोनानै लादोंमोन ओमफ्राय नैबे दालि बेखौबो रुनानै दोनखाबाय एबार नायनोसै देनाय नोंसोर जायोना जाया गोथाव जाथारो दालिजोंबो अनलाजोंबो आरो गाव गोजा बेदरजोंबो गोथाव जायो ओमफ्राय दसे खोबहाब दोनसैलाय दालियालाय बेनिफ्राय होनसै एबार खारै बारा होआ एसेल' खोबहाब दोनसैलाय एबार होनसैलाय एसे दै रुइथोंसै जेरै गोथावसै एबार दैया रानबायानो नै आंना मेवाइया बेवहाय आं दालि हरनोसै रानबायानो एबार माबाखौ होनोसै दालिखौ संबार होनोसै अब मैं यहाँ पे डालने वाली हूँ दाली प्लीज दालि होबाय मसुर दाल एसे दै होबावनोसै आरो बांद्राय आमथा जाया बेनिफ्राय आं दै होबावनोसै एसे दै होबावबाय बेनिफ्राय ना हरबाय नै नाथुर ना नाथुरखौ हरबाय याम याम थ' बेयो दसे गोदौथोंसैलाय आङो खोबना होनोसै रस ओंखारथोंसै बेनिफ्राय गंगार दुन्दियाखौ सुना लाग्रोनोसै गोथाव मोदोमथारो बियो ओंख्रिफ्राव अनलाफ्राव जेनेबा दालिफ्रावहाय बेबो रेडिखा मामि थाइजौ आम यम्मी यम्मी मा खालामदों नोङो गेलेदों दुगैहैबा मानसि एफा गरमाव एबार नै
आंना ओंख्रिया फारसे गोदौगासिनो ने दालिजों मेवाइजों आरो नाथुर लगायनाय टाइमबाथाय गोथां गैयाना लोगोफोर गोदौगासिनो दङ एसे गोदौबावथोंसै आरो जोङो सारायसे जाखायो ओंख्रिया मानो होनबाखि फेमिलि मेम्बारानो बुरजाथार नालाय 8 जन गाहाम जायो स' बियो एसे गोदौबावथोंसै आं खोबना होबावबाय आरो सोरबा निउ दङ प्लिज साबस्क्राइब खालामनानै लाइक शेयार कमेन्ट शेयार खालामना हो ओरैनो जिराबो लाखाबाय आङो सुनानै दोनखाबाय गोदौबाय दसे गोदौथोंबावसै एबारना होनसै जिरा मानो ओरैनोबा नांबाय ओमफ्राय माबाफ्राव बोरैबा माव नुदों खिन्थु नांबाय सान्दुं मोदाननायजों एसे गोदौबावथोंसै आंनि ओंख्रिया रेडि जाबाय एबारना होनसै बेखौहाय माबा होबाय आं गंगार दुन्दिया होबाय आखाया एबार मोदोमलायसिगोन बे गंगार दुन्दियानो हा थावथारबायना तो जाबायानो आंना रेसिपिया तो कैसा लगा मेरी रेसिपी अगर अच्छा लगा हो तो प्लीज़ लाइक शेयर कमेंट एंड सब्सक्राइब जरूर कीजिएगा सो लोगोफोर आङो भिडिअखौ डिएन खालामसै नेक्स्ट ब्लगावहाय लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय स' बाय बाय लोगोफोर